কেতিয়াবা ফুৰিবৰ কাৰণে ভালে লাগিছে ফুৰি কিনে আমি এনেই আমাৰ ঘৰটো লখৰা তেজপুৰ ইয়াত মাৰ ঘৰ তাত আলহী খাবলৈ আহোঁতে ইয়াতে আহে হয় ভাল লাগিছে আহিতে কিনে কেতিয়াবা আহোঁ বেছি দিন হোৱা নাই মোৰ বালিজুৰি হয় বালিজুৰি তেজপুৰৰ পৰা আগফালে আচ্ছা ইয়াত আহিছিলোঁ মাকৰ ঘৰলৈ হয় কালি ভাল লাগিছে ইয়াত চাই পেলাই মানে সকলোখিনি ভাল পৰিৱেশ ভাল লাগিছে সেইকাৰণে আমি ইয়াত আহিছোঁ এতিয়া খেলা ধূলা হৈ গ'ল ল'ৰা ছোৱালীৰ লগত ফটো মাৰিলোঁ ভাল हायनानै बिराद मोजां मोनदों एकदम गोसो एकदम खुसि मोजां बोथोरखौ नांदोंना औ गरमबाबो थान्दा ओरैनो माबाखाय गरमखाय बेयाव फैनानै बिराद थान्दा मोजां मोनदों आरो बारफोरा मोजां बारोने मा फैबाय थायो नामा फैबाय थाया दिनैसो फैदों फार्स्ट टाइम मोजां नांदों आरो ने मोजां नांदों मा जाखो मा लोंखो जायाखै दा बेयाव नायनोसो फैग्रोदों जास्ट फैदोंल'सो जों बेनिफ्राय दा माबा मोनसे जानो सानदोंसै आरो मा दोङो बेयावबा नायनानै फिस लादों नामा फिस ओरैनो गारि एन्ट्रिनिल' लादों आरो 30 रां औ 30 फैयोब्ला गुबुनफोरखौ मा बुंगोन फैयोब्ला बेयाव थां होननानै बुंगोन आरो बिराद मोजां जायगा गोसो दङब्ला नायनो गोसो जायोब्ला फैनो हागोन आरो नायनो गोसो जायोबा फैनो हागोन बेयाव परिबेसा मोजां आरो एकदम खुला रंजानाय लानो हागोन बेयाव फैनानै बिराद खुसि मोनदों आरो माने एकदम टेनसन फ्रि मोनदों आरो रंजानाय मोनदों गथ'फ्रा एन्जय खालामदों बेखौनो बबेनि जोङो गेरुवानि आमजुलि गेरुवा फैबाय थायो नामा खननै जाबाय फैनाया माबायदि मोनदों मोजांखौनो मोनदों गेलेहोनो मोनना गथ'फोरखौ रंजादों जोङो गासै 7 जन फैदों न'खरनि फेमिलि गासिबो न'खरनि गासैबो न'खरनि गोजा जों गेरुवानि गेरुवानिफ्राय फैदों औ गासै परियालैनो फैदों आरो परियालैनो फेमिलि मोजाङानो फैबाय थायो नामा दिनै जों खननै जाबाय जों बेयाव ओरैनो बेरायनो फैनाया बेलासिनि मोजां नांदों ना मोजाङानो नांदों बड'लेण्ड हेरिटेज इक'टुरिजमा 13 जुननि 2022 मायथाइयावहाय आं बे इक'टुरिजमखौ गिबियै खुलिफुंनाय जादों आरो बेवहाय बे उद्घाटनखौ खालामफैदों जोंनिनो मानगोनां CM सार आमार प्रमद बर' सार आरो लोगोसे डेपुटि चिफ जोंनि गुइनो सार बिथांमोननि अनसायनायाव बिथांमोननि हेफाजाबाव दिनै बे इक'टुरिजमखौ बेयाव खुंफुंनाय जादों आरो मेन थांखिया जाहैबाय जेनेबा आं मोनसे समाव आबाद माने थालिरनि आबाद गोबां मावदोंमोन बेवहा मोनसे कनसेप्ट हाबदोंमोन जे थालिर बागान गायनायावबो गोबां मानसि नायनो फैयो बेखौ कनसेप्टखौ लानानै दिनै आङो बे इक'टुरिजमखौ नैबेयावहाय खाफाल गोनां होनांगोन बेखौ आङो सरकारा आंनो बे हाखौ हगारना होबाय आरो बे बेलायाव आं बे सरकारखौबो गोबां जोंनि दानि बिटिआर सरकारनि बिगोमामोनखौ माने सालायगिरिफोरखौ आं गिबियावनो धन्यबाद होदों आरो बेनिफ्राय दा जोङो इक'टुरिजम खालामदों बेवहाय मेनआ जाबाय जोंहा माने आबादारिखौसो लांनानै जोंहा मेन खामानि मावदों जों आबादखौनो मेन नोजोर बोनानै दिनै बे बड'लेण्ड हेरिटेज इक'टुरिजमखौ जोङो खुंफुंनाय जादों आरो बेवहाय जोंनि बे बड'लेण्ड हेरिटेज इक'टुरिजमावहाय जोंहा मेनलि माने फिथाइ सामथाइनि मेन जिनिसखौ जों लानानै बेवहाय आवगायनाय जादों फिथाइ सामथाइजोंबो जोंनि माने जोंनि बर' माहारिया बा आसामनि जेसेबांखिनि मानसिफोर दङ बिथाङा फिथाइ सामथाइनि गेजेरजोंबो लाब खालामनो हागोन ना हाया बेखौ एक्सपेरिमेन्ट खालामनो थाखाय दिनै आङो बे बड'लेण्ड हेरिटेज इक'टुरिजमखौ जों गायफुनाय जादों बेवहाय जोंहा ड्रागन दङ नोंथांमोन नुदों ड्रागन दङ माल्टा दङ थाइजौ खान्थाल बिभिन्न माने फ्रुइट्सफोरखौ जोङो गायफुंनाय जादों आरो जोंहा अनलि फर 2 इयार्सल'सो जाबावाखै 2 इयार्स जाबाय 2 इयार्सआवनो जोङो दायो फिथाइखौ मोननो हाबाय गोबांखिनि जों मोननो हादों बिनि अनगायैबो मा सुबिदाफोर मोननो हायो बेवहाय सुबिदा जाहैबाय रेस्टुरेन्ट दङ आरो बेयाव नोंथांमोना जानो हागोन आरो बेवहाय जोंहा मोनसे जुदि दावबायारिफोरा बेयाव फैनानै थाफैनो लानो हागोन आरो जोंहा बेवहाय रुमनि भाराया बरबेक नङा 2000ल' आरो बेवहाय जेसेबांखिनि गथ' गथायफोर दङ बेवहाय नोंथांमोना गेलेफैनो हागोन आरो बेवहाय किड्स जन मोनसे दंखायो जोंना आरो बिदिनो बेफोर सुबिदाया दंथ'यो बर्थमान आरो दैनि फेसिलिटिबो दङ आरो बिदिनो नोंथांमोनासो मोजां मिथिसिगोन मा सुबिदा दङ सुबिदा गैया आंनि मथेबोला बेसेबांखिनि आंनि थाखाय जथेस्थ' नङा आरो सिमां दंबावो आं बारायबावनो थाखाय जे मेन बेसेबांखिनि आं बुङो रायजोफोरखौ मा बुंगोन
आं रायजोखौथ' खोब मोजांखौनो मोनदों दिनैसिम रायजोफोरा आंखौ माने अनसायदों आरो बहुतखिनि गोबां हेल्प खालामदों मानो होनबा बिथांमोना फैदों आरो जों एन्ट्रि फिसखौ 30 रां लायो मानो होनबा जोंहा मेन्टेनेन्सनि खोथा दङ मथा मथि 100 बिगासो जोङो दायो कभार खालामना दंथ'यो बे 100 बिगाखौ जोङो मेन्टेनेन्स खालामनो थाखाय जोंहा बहुत गोबांनि रांनि उसुबिदा जायो बेनिखायनो जोङो 30 रांहै जोङो गेट एन्ट्रिखौ जों लानाय जादों आरो जोंहा कटेजफोर माबाफोर बेफोर एक्सट्रा आरो रायजोनिफ्राय जोङो जुदि रायजोनि अनसायनाय मोनामोनब्ला निस्सय आं सानो दिनै बे बड'लेण्ड हेरिटेज इक'टुरिजमा गोथाङै थानाय नङामोन थैगौमोन आरो जोंहा मेन उद्देश्यआनो जाबाय एग्रियासो मेन जोंना टुरिस्टखौ जों बरबेक माने फैबालाय फैबायसै फैयाबाबो जाहाथे जोंनि माने एग्रि टुरिजम थैनानै दा थांथों होननानै बेखौ नोजोर बोनानै दिनै जोङो माने खेथिखौ बांसिनहै जोङो नोजोर बोनाय जादों आरो जथेस्थ' जोंहा आबादाबो जादों जायाखै नङा जों दा ड्राइ सिजनखाय जोङो आबादखौ बरबेक मावनो हायाखै आरो जोंहा बेवहाय गोबां माने आबाद थायो फानलुनिफ्राय जुरिजेननानै मैगं थाइगं गासैबो जिनिसा थायो आरो बेखौनो आं अनसायदों रायजोफोर निस्सय हय खालामदों आरो आं मोनसे खावलायो जाहाथे बेयाव फैनानै जाहाथे नोंथांमोना सोलोंफैनो हायो माने ड्रागनखौ बोरै गायो ड्रागनखौ बोरै हासार होनांगौ बेसेबां डिसटेन्स हासार होनांगौ जोंहा आं गैयाबाबो मेनेजारफोर दङ बिथांमोनखौबो अलरेडि कन्टेक्ट जाखाबाय आरो जों बिसेसकरि बेवहाय अर्गानिक फार्मावसो लांगासिनो दङ जिनिसफोरखौ आरो जोंहा दायो हेरिटेजआ जायाखै हेरिटेजखौ जोङो जोंनि बर'नियानो होन नेपालनि होन सान्थालि होन आदिबासि होन हारसानि होन एसामिस होन गासैखौबो जों माने हेरिटेजखौ नेक्स्ट इयारनिफ्राय जों प्लेनिं खालामदों हेरिटेजखौ जों बानायगोन थेंक इउ नोंथांनि बे आबादनि गेजेरजों जि रायजो राजाफोरा जे फैदों नोंथांनि बे दालेखौथ' मोजांखौनो बुंदों बिथांमोनाथ' फ्राय फैबोला बहुत मोजां जादों होनना बुङो आरो किसुमाना जोंखौ एडभाइस होयो माबायदि गायनांगौ आरो किसुमाना जोंनि एसे गोरों थायो आंनियाबो गासैबो खर'आ सौहाजोबा दा बेनिखायनो आं बिथांमोननिबो एडभाइस लागासिनो दङ दा नैबे रिजर्टखौ बोरै साजायनांगौ बेफोरखौ पाब्लिकआबो जोंखौ बहुतखिनि एडभाइस होयो आरो बेबायदिनो जोङो बिथांमोननि बुंनायखौबो जों लागासिनो दङ माने